खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो माब्लाबा हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानो गोनां जादों माब्लाबा हाग्रानि मुफुरजों गाग्लोबजानो गोनां जादों आरो माब्लाबानि समाव हाग्रानि मोसा मैजों गाग्लोबजानो गोनां जादों नाथाय बे समाव हाग्रानि मोसानि गाग्लोबनायाव सानै सुबुङा जखम जानो गोनां जादों थांनाय बावैसो सान सिगां अरुणाचल प्रदेशआव सासे पुलिसा मोसानि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन बे जाथाय जानायनि उनाव फिन आसामावबो हाग्रानि मोसानि गाग्लोबनायाव सानै सुबुङा जखम जानो गोनां जादों लांदां फोथाराव बैग्रि खाबाय थानाय समावनो मोसाया फैनानै गाग्लोबफैदों जायजों जखम जानो गोनां जादों फरेस्ट बुरागहाय आरो देबानन्द बुरागहाय बिथांमोनहा फोथाराव बैग्रि खाबाय थादोंमोन नाथाय बे फोथारावनो मोसाबो दंफैखायोमोन उनाव मोसाजों मोखांजों मोखां जानायाव मोसाया गाग्लोबदों बिथांमोननि सायाव जायजों बिथांमोनहा गाज्रिनो जखम जानो गोनां जादों उनाव बिथांमोनखौ रैखा खालामनानै देहा फाहामसालियावबो लांनाय जादों बरपेटानि उपरनांथा गामियाव जानो मोनदों बे गाग्लोबनाय जाथाया BTCआव साख्रि ओंखारदों BTCआव हाग्रा बिफानाव गासै 157 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ अनलाइन एप्लिकेशननि थाखाय हांख्रायदों जायफोर केन्डिडेटफोरा BTCनि थागिबि आरो आसाम इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामनाय बिथांमोनहा बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड ग्रेड 3 नि थाखाय फोसावथाय होदों BTCनि थागिबिफोरजों लोगोसे बिश्वनाथ आरो सनितपुरनि 660 गामि जायफोर BTCआव गोदानै हाबदों बेनि केन्डिडेटफोराबो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय फरेस्टार 1 आव गासै मोन 47 पस्ट एडुकेशन क्वालिफिकेशना जाहैबाय डिग्री कमप्लिट जानाय जानो नांगोन आरो बैसोआ 1 जानुवारि 2026 सिमाव 18 निफ्राय 40 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन नाथाय SC ST आ 5 बोसोर रेहाय मोननो हागोन फरेस्ट गार्डनियाव गासै 110 पस्ट दङ एडुकेशन क्वालिफिकेशन बा रोंगौथिया हायर सेकेन्डारि पास जानाय जानो नांगोन आरो बैसोआ 1 जानुवारि 2026 आव 18 निफ्राय 40 बोसोर जानाय जानो नांगोन नाथाय SC ST निया 5 बोसोर रेहायखौ मोननो हागोन BTCनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि वेबसाइट centralselectionboard.com आव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन 15 मार्चनि गेजेरावनो जायफोर बिथांमोनहा गोसो गुदुं बिथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव एडुकेशन क्वालिफिकेशन होनायजों लोगोसे गुबुन गुबुन डकुमेन्टफोरखौबो होफानो नांगोन बेखौ नोंथांमोनहा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि वेबसाइटआव थांनानैबो नायहैनो हागोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मार्चनि 13 आरो 14 आव BTCनि क'क्राझाराव दावबायफैगोन बेनिफ्रायनो BTC आरो आसामनि गुबुन गुबुन प्रजेक्टखौ बेखेवगोन बिथाङा बेखौ फोरमायथिदों केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा जायनाखि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 13 आरो 14 मार्चआव क'क्राझाराव दावबायफैगोन बेखौ लानानै केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथां आरो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव दावबायहैदों आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि फैगोननि थाखाय थागथियारि खालामदों जेराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुबुन गुबुन प्रजेक्टखौ बेनिफ्रायनो बेखेवगोन जेरै क'क्राझार गेलेमफु रेलवे लाइनखौ बेखेवगोन बेबायदिनो गुबुन गुबुन प्रजेक्टखौबो बेनिफ्रायनो बेखेवगोन जयन्त मल्ल बर'आ हाग्रामा महिलारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव दावबायहैनायनि अनगायैबो चिरां जिल्लानि काजलगावआव चिरां आरो क'क्राझारनि मोनस्नि बिधानसभा बियाबनि मुलाम्फायारिफोरनोबो मुख्यमन्त्रि आसाम आत्मनिर्भर अभियान 2.0 नि गेजेरजों 2 लाखनि मादाव मुलाम्फायारिफोरनो गिबियाव 75,000 रांनि चेकखौ गथायदों बेनि उनाव एग्रिमेन्टखौ साइन खालामनाय लोगो लोगोनो आद्रा 25,000 रांखौ होबावनाय जागोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आखाइजोंनो मुलाम्फायारिफोरनो चेकखौ होदों जेराव BTCनि चिरां आरो क'क्राझारनि गासै 3,930 मुलाम्फायारिफोरा बे 75,000 रांखौ मोननो हादों बेनि अनगायैबो आसामाव दासिम 75,000 मुलाम्फायारिफोरनो होनाय जाबाय होननानै फोरमायथियो गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय मुख्यमन्त्रि आसाम आत्मनिर्भर अभियान 2.0 नि गेजेरजों 2 लाख रां होनो थाखाय आसाम सरकारा फोसावदोंमोन बेनि मादावनो 75,000 रांखौ गिबियाव होग्रोनाय जादों बास जाब्रथाय जायजों 18 जिउ खोमानो गोनां जादों आरो 26 जखम जानो गोनां जादों गोजौ हाजो ओनसोलनिफ्राय गाहायाव गोग्लैहैदों दैनि सेराव गोग्लैहैदों जायजों 18 जिउ खोमानो गोनां जादों नेपालनि धाटिं जिल्लानि सिङाव गाजुरी ओनसोलाव जानो मोनदों बे गिख्रंथाव लामानि जाब्रथाया हाजोनिफ्राय त्रिशुलि दैमानि सेराव बासआ गोग्लैहैदों जायजों 18 जिउ खोमानो गोनां जादों आरो 26 जखम जानो गोनां जादों
बासआ पकरानिफ्राय काठमान्डु फारसे थांगासिनो दंमोन। मोनानि 1 रिंगा 30 मिनिटसो समाव बे जाथाया जानो मोन्दों। हाजो ओनसोलनिफ्राय गाहाय हाखराव 200 मिटारसो गाहायाव गोग्लैहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानायनि उनाव नेपाल आर्मि आरो पुलिस फर्सआ थांनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावहैदों। गोथै देहा बोखांनायनि हाबाखौ मावदों आरो जाय बिथांमोनहा जिउ रैखा मोननो हादों बिथांमोनखौ रैखा खालामनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनायनि हाबाखौबो मावदों। रिपर्टनि बायदिब्ला थैनाय सा 8नि मादाव सासे निउजिलेन्डनि थागिबिबो दंमोन आरो जोखोम जानाय सा 26नि मादाव सानैया गुबुन हादरनि दावबायारिफोरमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बेबायदि जाब्रबथाय जादों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। कंग्रेसनि बारग' आफादगिरि भुपेन बराया कंग्रेस दोलो एंगारखांनायनि उनाव आरो बिजेपि दोलोआव जयेन जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय गावनि बिमानि जायगा बिपुरियायाव थांदोंमोन। नाथाय बिथाङा बिपुरिया बियाबाव थांनायनि उनावनो उल्थायै बिजेपिनि गेदेर खहा। बिजेपिनि मावथि दैदेनगिरि आरो मददगिरि गोबाङानो बिजेपि दोलो एंगारनानै कंग्रेस दोलोआव हाबदों। बेखौ लानानै कंग्रेस दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि बिपुरियाया भुपेन बरानि जोनोम जायगा नङा, बेयो बिथांनि बिमानिसो जायगा। जेराव भुपेन बराखौ बेयाव रावबो सिनाया, अब्लाबो थांनाय 2006 मायथाइयाव बिथांखौ आलासि महरै लाबोनानै बिपुरियायाव टिकेट होनानै बिसायख'थि गेलेहोदोंमोन, जेराव बिथांखौ रावबोखौनो सिनाया होननानै फोरमायथियो। दा बिथाङा बिजेपियाव थांदों गावनि मुलाम्फानि थाखाय आरो बिपुरियानि कंग्रेसआ खामानि मावदों बिपुरियानि रायजो राजानि थाखाय। बे समाव बे बियाबाव भुपेन बराखौ कंग्रेस, बिजेपि आरो एजिपि रावबो दोलोआनो हास्थाया होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बिजेपिनिफ्राय कंग्रेसआव जयेन जाफैदों। जयेन जानायनि मादाव 80% बिजेपिनि आरो 20% एजिपिनि होननानै फोरमायथियो कंग्रेस दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिपुरियायावनो कंग्रेस दोलोनिफ्राय भुपेन बराखौ बिदाय होनायखौ नुनो मोननाय जादों। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा ज' ओंखारनानै दारहायाव भुपेन बरानि मुसुखा बा फुथुला लानानै राम नाम सत्य बा थैनायनि जोबथा बिदाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो भुपेन बरानि मुसुखा सावनानैबो गोख्रोङै खुद्रिदों कंग्रेस दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा। बिथांमोना फोरमायथिदों भुपेन बराखौ बे बियाबाव फेजेननो थाखाय बिजेपिया गोबां जुजिबोदोंमोन, नाथाय बिजेपिया बे समाव गावसोरनि दोलोनिखौ नेवसिनानै भुपेन बराखौ बे बियाबाव लाबोदों आरो टिकेट होनो नागिरदों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो भुपेन बराखौ कंग्रेसनिफ्राय आरो राजखान्थिनिफ्राय अराय बिदाय होनाय जाबाय होननानै कंग्रेस दोलोनिफ्राय राम नाम सत्य होनानै जोबथा बिदायखौ होयो भुपेन बराखौ। हादराव फिन उरां जाब्रबथाय। झारखन्डआव एयार एम्बुलेन्सनि जाब्रबथाय जादों, जायजों एयार एम्बुलेन्सआव थानाय गासै 7 सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों। रांचीनिफ्राय गोदान दिल्लीसिम थांनाय समावनो झारखन्डनि चतरायाव एयार एम्बुलेन्सआ क्रेश जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे एयार एम्बुलेन्सआव गासै 7 सुबुंफोर दंमोन आरो 7 सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे बिरखंआ रांची बिरखं गाथोननिफ्राय मोनाबिलि 7 रिंगा 10 मिनिटआव बिरजेनदोंमोन, नाथाय बिरनायनि दसे उनावनो हायाव गोग्लैदों, जायजों 7निया जिउ खोमानो गोनां जादों। सिडली विधानसभा बियाबनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदों बिपिएफनि सुद्ध कुमार बसुमतारिया। फोरमायथिनो गोनांदि विधानसभा बाइ इलेक्शनाव बिपिएफनि जानानै गसंदोंमोन बिथाङा। टिकेट मोननो हास्थायनायखौ लानानै ओरैबायदि फोरमायथिदों दि सोरखार दाखांनायनि उनाव बाइ इलेक्शनाव बेरेखा दोलोनिफ्राय देरहानाया जाथावना नङा। अब्लाबो दोलोखौ एक्टिभ लाखिनो थाखाय आं बाइ इलेक्शनाव बाहागो लादोंमोन बा बाइ इलेक्शनखौ गेलेदोंमोन होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बे जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव टिकेट मोननो हास्थायनायखौ फोरमायथियो बिथाङा आरो आं टिकेट मोनबाय बा मोनगोन होननानै आं रोखा बुंनो हाया, मानोना बेयो दोलोनिसो खोथा होननानैबो फोरमायथियो सुद्ध कुमार बसुमतारिया। जम्मु एन्ड काश्मीराव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों, जायनि मादाव सासे जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि टप कामान्डारमोन। मुङा सैफुल्ला। थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो सैफुल्लाया मानसि गावथारनायजों लोब्बा थाबोनायजों लोगोसे सिकिउरिटि फर्सखौ टार्गेट खालामनाय आरो जम्मु एन्ड काश्मीरनि लाइमोनफोरखौ उदखारियाव थिसननायनि हाबाखौ मावबोदोंमोन, जायनि थाखाय सिकिउरिटि फर्सआ सैफुल्लानि हेंथा गोख्रों सेबनायखौ मावबोबाय थादोंमोन। नाथाय सैफुल्लाया खमैबो 20 खेब सिकिउरिटि फर्सनि आखाइनिफ्राय खारग'नो हादों। दा सैफुल्लाखौ गावथारनो हाबाय। फोरमायथिनो गोनांदि इन्डियान आर्मिनि डग स्क्वाड टाइसननि मददजोंनो उदखारिफोर थानायखौ खौरां मोनदोंमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि हाजो ओनसोलाव हानि न'आव थाखुमानायनि खौरां मोननायनि उनावनो बेयाव अपारेशन खालामदोंमोन। सिआरपिएफ आरो जम्मु एन्ड काश्मीर पुलिस जथायै अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गोख्रोङै गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन, जेराव डग स्क्वाड टाइसनाबो जोखोम जानो गोनां जादों। उनाव रैखाथि हान्जाया उदखारिफोर थाग्रा न'आव बम्ब बेरहोदों, जायजों 3 उदखारिया जिउ खोमानो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।